ममिता नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेल बटनखौ प्रेस खालाम। आं दिनै अमाजों अलदरजों संगोन। अमाखौ आङो रुनानै लाग्रोनोसै। हालदै बियो, अमायाव हालदै होनोसै एसे, बारा होनाङा, एसेल' होबानो जाबाय। हालदैखौ मानसिफ्राबो होबाबो जायो, होआबाबो जायो, बांसिन मानसियानो होआ। आं होयो, अमाखौ सुनाय समाव खारा, ओंखायनो आं हालदैखौ होयो। मोजाङै गोदौजोबनायनि अमाखौ एरनानै लाबाय। अमाया रेडियानो जाबायानो, गोदौबाय। अमाखौ एरफिनबाय आङो मोजांनो। अमाया रेडियानो जाबाय। अमाखौ सुबाय। अमायाबो सुखांखाबाय। बेदरखौ सुनानै दोनथ'बाय आं। मस्ला देनोसै बेखौ। बियो पाँचफोरन, सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु खौ ज' देनानै लानोसै। देनायाव संख्रि होबाय। संख्रि होबा थाबसिन गेब्लेयो। बारा खस्थ' नाङा देनायाव। देखांबाय। बेयो अलदर, अमा, मस्ला देनाय, बेयो सामब्राम। अलदरखौ आं दहायनो सुनानै लाखादों।
साराय जानबाय, साराय थाव होबाय, जा रेफाइनजों जायो नोंसोर थाव गोथां होबा थाव गोथां होनो हागोन। सामब्राम होबाय, दहायनि मस्ला देनायखौ एसे होबाय, दा बेदर एवनायाव मोजाङै हाबनायनि। बांद्राय खामजासे एवासै, बेदरखौ होसनबाय। एसे खामफ्राम जानायनि खोबनानै दोननोसै। बोखारबाय, एरबाय मोजाङैनो, खामफ्रामबो जाबाय। संख्रि होनोसै, गावनि थोजासेखौ संख्रिखौ होनानै लादो। हालदैबो होखानोसै, मानसिफोर एवनायावनो होखायो, नाथाय आं बेदरावसो होयो। मोजाङै एरफिनसै। दहाय देनाय मस्लाखौ होफिनबाय। एसेल' होनानै लानांगौ, एसे दोनफिनबाय आङो, दा होफिननो। खोबनानै दोनथ'नोसै, थाव एसे ओंखारबावनायनि। गावनि थावानो नोगोर ओंखारबाय। दा अलदर मैगंखौ होसननोसै। मोजाङै एरनानै लानांगौ। एरबासो गोथाव जायो नालाय। खोबनानै दोनथ'नोसै दसे, गावनि दै गजासे। गावनि दैयानो नोगोर गखाबाय। खोबनानै दोनफिनसै आरोबाव दै गबावनायनि। दै गुदुं फुदुंनोसै, ओंख्रियाव होनो। दै गुदुंखौ होबाबो जायो, होआबाबो जायो।
दै गुदुं होबा माननाया खमसिन जायो नालाय, ओंखायनो दै गुदुंसो होयो आङो। ओंख्रिखौ बोखारफिननानै नायनोसै माबायदि जादों। गावनि दैया नोगोर मोजां ओंखारनानै रानफिनबाय। दहायनि एसे आग्लायनाय मस्लाखौ होफिनबाय आङो। बेजों मोजाङै एरफिननानै लानोसै। एसे गोलाव गोलाव थानायखौ एसे एसे थुग्लिनांगौ। मोनैसेयावनो नायनानै जाथाव नुखाबाय। दै गुदुङाबो रेडि जाखाबाय। दै गुदुङाबो मोजां दुंनानै लाखाबाय। दै गुदुंसे होनोसै। गावनि थोजासे दैखौ होनानै लाखानोसै। उनाव आरो होफिनोबा माननो नागिरो, ओंखायनो गावनि थोजासे दैखौ होनानै लाखानांगौ फार्स्टआवनो। जबथोंसै। बोखारफिनबाय। मोजांनो जबखाबाय। रेडियानो जाबाय। दा बेखौ संख्रिनो साखिनायनोसै, संख्रि नांदोंना नाङाखै। संख्रिया एसे नांबावगौ, एसे होबावनोसै। संख्रि होनायाबो थिग जाखाबाय, मोनबायानो। स' नोंथांमोनहा आंनि ओंख्रि संनायखौ माबोरै मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर, आरो लोगोसे लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।